Hello लोगोफोर नै आंहा दिनै न'आव दालि गुफुरा जोबनानै दङ हाजिरा मावनो मोनैनि दा दालि गुफुर आं बै न' खाथियाव बाखि लायनो थांगासिनो आरोना फाननो जासिदों आरोना दा न'आव फैसाबो गैया हाजिराबो मावनो मोनाखै ओंखायनो दा बै न' खाथिनि जासिनायखाय बाखि लायनोसै आरो आंना फैसाखौ माला मोननानै हरगोन आरोना खुनु सिमा गैया दा बस्था लाबाय मथा-मथि 15 केजिसो दं नामाथाय दा बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिबा आं देखायलांबाय थानोसै लोगोफोर बस्था लाखाबाय नै बस्था आं दा थाबायलांगासिनो फुं समाव आराम थान्दा थान्दा आंना लामायाबो नै ओरैबायदि गाज्रि हाब्रुजोब नै गारिबो सोजाया सालायजाया साखाया दोबैजोबखायो गेजेर नांनानै बारखायो दोबैनाया थालिर बिफांआ समायना समायनालै नायलांबाय थादो लोगोफोर आं दा माइरंखौ सुनायाव देखायनोसै बेसेबां केजि मोनबोयो 15 केजि मोनबोयोना 20 केजि मोनबोयो चलो बिदिबा दा नायदो आं दसेनो देखायगासिनो आं दा थाबायगासिनोसो मोनहैसै बारा गोबाव गैला दा देखायफिनसै आं सौफैबाय नै लोगोफोर दानिया नै नायलांदो आं दालि गुफुरखौ लांनो नागिरबाय सुसिगोन आरोना लोगोफोर सेराबो रेडि दंखायो नै आं खोन्थाहरखानायखाय रेडि दोनखादों बेसेबां जायो नायनोसै लखबबाय दालि गुफुरखौ लखबबाय आरोना लोगोफोर बेखौ सुनानै आराम लांसिगोन आरोना लोगोफोर ज'यैनो नायलांबाय थादो जोबजासिम बुरजाथार दालि गुफुरानि आंना सुजेनबाय ओइ सोनोसै जायोलै सेरनै जायो आग्लायोसो सेरनैनि थेथु सेराव लांखो माबाखौलाय जियाबो एसे माबाबानो जायो नङाना बे सेरनै जायोलै आग्लायसो ओइ देखो बे गोलैया सोहरजेनबाय जलंगायाव बेखौनो संनानै जाहैनांगौ दा हाजिरा मावनो मोनैनि मालायनाव लांफैनांबाय हाजिरा मावनो मोनाखैना फैसा मोनाखै ओंखायनो दालि गुफुर रसा नांबाय खिया हाजिरा मावनो मोनैनि सेस लांजोबनांगौ बेखौ 2 केजि खरि थिखोबाय नै फारलायाव नुखाबाय दा लोगोफोर दालि गुफुरा आंना बेखौनो ओरै हरगोन एबाराव नायदो नै आंनाव फाफ्लियाव गाखोबाय नै दालि गुफुरा गखालाबे आंनि उदै सिङाव थांजोबसिगोन बेयो गाखोबाय फाफ्लियाव गोलैनो नागिरो माथो फाफ्लियाव गाखोबाय फाफ्लियाव थिखोबाय फाफ्लियाव न' फारसे दावखोबाय
लामायाबो ओरैबायदि गाज्रि हाब्रुनि थाखाय गारि लाबोनो हायासै। सब्बिस केजि दङ बाव 26 केजि गिलिरथार साला लामाया नेना लामाया बिदिबाथ' नोंथांमोना नुखाबायना लोगोफोर आयदै थाखा फैसा गैयाबा माबायदि जायो गरिबनि अबस्थाया माबायदि हाजिरा मावनो मोनाबा माबायदि जायो नै मेंलायलायखासिगोनसो आं माथो 26 केजि गिलिरथार दालि गुफुर दालि गोजा नों जाबाय दिनै माबायदि हाब्रु बेबायदि बिसोरबो गारि सालायो हान्थुआ गाहाम हाबनो नागिरखायो आयै मेंलायलायखाबायलै माथो आंलाय मेंबायलै लोगोफोर दोनथ'नोसै भिडिअखौ बावनो नुखाबायना नोंथांमोना दोनथ'बाय दे लोगोफोर